नंखाय ताबुक जों सिंगाचन फुजा खालायो इखौ ताबुक केर थिगलायमिनि जतन जाना आरो बायखेता के खाना बुसुक समायाव पताइसे पुजां फिनो खाना नयता दिगिराव नाय कय दिन दय रेथिं ने खाना सालसन खाना सालसन ना बुसुक समय जरति तंनाय खाना फुङो नयताराव फुजांनाय खाना गिरिकाय फुजा खाय थामो गलंनाय ता ताबुक अबन बादे टिके बहाबि माले ना जे एरियाव आबाथाय के फन हाबि माया ताके बफन हाबि माया र जुदि गाय अर जरबि नाम मारे नाय अर साबु हमबो मा तंलांनाय अब हायता के बताय हाब माले ना जे कोनदि खाजागो जे कोनदि खाजागो अब खाय सिरि सितिनि नि डिबिपि आगे राजना आमा खायगा न अब ते रायता खाय संगै जा